थैबाय दानियाबा रावखौबो लोगो दा मोनथोंसो सानबाय थादोंमोन। मा लादों होननानै सोंबा मा खोन्थानांगौ जाखोब्रा आंलाय दालाय। नै गोमथा हाबाब नोंखौ नुफेरा दिनै मना लाना गिदिंनाय नुबायहाय। माथो लादों मनायावलाय? जेबो गैया। हाबाब गोमथायालाय आंखौ थगायनोसो सानखो ना माखो? मनायानो हनै बेलदांदां जालायदों। माबा माबि जाग्रासो लाबोदोंदांहाय। हरलाय नायनि। गैयालै जेबो। सेंग्रा मानसिफोरनि मनायाव मा थायो मा थाया मानो नायोब्रा लाजियो आङो। बहा थांनो नागिरदोंमोन थांदोब्रा। मानोथो लामा सामा लोगो मोननाय मानसिफोरखौ डिस्टार्ब खालामो। मा थायो मा थाया जाग्रा मोजां बुस्थुआनो थानो हागौ। नों नुबा लुप नांगोन ना। नायनाङालै थांनोसै आं। नायनोल' होहाय आगै गोमथा मा लादों? मोजां जाग्रा थाबाबो आं जाया दे। माब्लाबाबो नुफेरथाराखैबा नोंखौ मना लानानै गिदिंनाय। बेनिखाय दिनै नुनायखायनो आसरित मोनदों आरो मा आङो। मा लादों सानदों आरो। नायनोल' होहाय आगै गोमथा जेबो खालामा। थै बुजिया नामाब्रा लाजियो होनबा। बुजिदों आं। सोरबा सिख्लाफोरनो गाननाय जोमनाय हैनो नागिराखैथ'। आया मिथिखानाय बायदिसो बुंबायब्रा। नङालै आं रावबो सिख्लाफोरनो गाननाय जोमनाय हैया। आं जानोनो फैसा थोआ आंनो आरो हैनोलै आङो। होमबालाय माथो लादों? दिन्थिनो बानायदों बे मनाखौ? बे खानाय गोलाव जातबाथाय खालि जुजिथाबनायखौल' मिथियोलै। माबा मोनसे बुस्थु लादों आङो। माबा लादों मा होनोमोनथाय नामखौबा। बे अमा जाग्राया मा होनोमोनलाय? अमा जाग्राया बेखौ लादों आं। अमा जाग्रा लादों माने? अमानोलाय मा होयो नोंलाय? अमायालाय ओरैनो गुन्दैसो जायो दा। औ बेखौनो बावदों आङो। गुन्दैसो लादों आं। अमा फिसिदोंलै जोंहानि आइया माथाम माब्रै। अमानो गुन्दै गैयानो। आंखौसो थोनहरनायानोलाय गुन्दै लायनो। लाजिलाय लाङोब्रा आङो ओरैनोबा। ए गुन्दैसो? औलै गुन्दैसो। मिथिबाय दा? थांदो थां। जावलिया आंहा बेखौनो माबा माबि बेलेग बुस्थु लादोंदां सानदों। नायनो होथारा आरो होमबाबो बेनिया। थादो थांनोसै आं। जेन थेन सासेखौ थगायनो हागौबायलै। गुन्दै लादों होनफ्ला होनफ्लि। आरोबाव दाबा सोरखौ लोगो मोनबावगोनलै। न'आवबो बोरै सोगोनब्रा आङो। आइया नुबाथाय सेसखालै थैखाबाय आङो गोमथा। नै गोमथा बबेनिफ्रायथो फैखो? मना लालायदों। मा लादों मनायावलाय? माथो दङ? दा बुंसै हिनजाव लानांबाय नालाय आखायावबो मना रुजुनांबाय। मा बियो मा थायोलै आयु फुसिनो हागोन ना हायासो मोनबाय आं बे हिनजावखौ। माबा माबि नांगौनोलै अबे मोनसेखौ गोसोआव लाख'नो। औ हिनजाव लाबाय नालाय दालाय हिनजावनोलाय होखानांसिगोन दा। माथो लाखो? बिनियाथ' गोबां बिदोंमोनलै। नाथाय आङो खेनसेनो सर्टकाट जानाय बायदिखौ लाखाबाय। मा सर्टकाट जालायनायहाय? दखानिया माबा नाइटि ना मा होनदोंलै। नाइटि लाबा जेबो नांदेरानो। ब्लाउस पेटिकट फालि नांदेरानो माथो। मोनसेयानो गोदोनानिफ्राय आथिंसिम ग्लोम खोबजोबखायोनो। बेनिखायनो नाइटि लाना फैदों आं। नाइटि गांनै लाना फैखादों आं। आयु हाबाब नाइटि लाबोना होफैलायबाय नोङो दानो। मानो मिनिखोब्रा जारौ? नाइटिया मोजां नङा नामा? दे मोजां नंगौ नङा आंलाय बोरै बुंनो। नोंनि हिनजावासो गानगोन। नोंनि हिनजावनाव सोंबानो जाबाय। बेखौनोथ'लै न'सिम माब्रै लांगोन आं जिंगा सिदों। आइया सोङोब्ला मा होननानै खोन्थागोनब्रा आङो? मिनिफ्लांबायसो थादों। खबरखौनो लानो बावगारदों आं। ओमफ्राय न'खराव नोंसा आइमोना मिथिबायना? गैया जारौ मिथियाखै। न' सिङावनो दङ सिरि रावबो मिथिथ'वाखै। मिथिबा मा जागोनथाय? मा जायो बेखौथ' आंबो दायो बोरै मिथिनो। जेब्ला जागोन अब्लासो मिथिसिगोन दे मा जासै। गोमथा उनाव मा जायो मा थायो खबर हरबानो जाबाय दे। आं थांनोसै। दे बिदिब्ला जारौ। बे नाइटिखौ आं न' सिङाव माब्रै सोगोन बेखौनो सानलांबाय थानोसै आंबो। खायदा बोराय बाहायनांसिगोन। बुस्थु
मानोथो ओंखारलाङासै ओंखारलांमोन ना बाहेराव नोंखुनजोजों दुब्रादुब होजायाबानो जाबायमोन बिखुनजोफोरखौ गिनानैथ' थाथाबबाय आरो दे मा लाबोखो हरदो जिबायदि भेजालै आयौ दुखानियाबो मोनसेनि उनाव मोनसे सोंनायानो जोबा कुइसन लाग्रा दुखानिसोना ना जि फानग्रा दुखानिसोमोनथाय गोमथा माथो जाबोखो माथो सोंदों दुखानियालाय मिथिबाय नामा जोंनि खोथाखौ नोंनि सम्पतिफोरा नायदो गानदो मा लाबोदों माबालै दिनैनिफ्राय आंखौ थोनहरनो नांला दे हिनजाव जातफोरनि बुस्थु बायनो दिनैनिफ्राय आंखौ थोनहरनो नांला दे बायोलां आयौ मोनसेनि उनाव मोनसे ब्लाउस नांगौ होननानै बिबाय माबा ब्राखौसो जासिलाबायबाय ब्रा नङालै ब्लाउस हर होनना बुंबाय ब्लाउस बिनायावबो माबा दाना आखान्थि गोलाव ना गुसुंनो दामि ना खम दामिनो गोसोम ना गुफुरनो बिहामजो गानगोन ना बिखुनजो गानगोननो आयौ सोंनायानो जोबा दखाननिफ्राय सोंखागोन दा बिदिखौलाय आखान्थि गोलाव नांगौ ना गुसुं नांगौ खै नम्बर नांगौ बेखौलाय सोंखागोनथ' आरो बायोलै आं बिदिखौ बांद्राय लाला लिलि ओमफ्राय ब्लाउसालाय माखौ लाखो खम दामिखौ लाखो ना दामिखौ लाखो आखान्थि गोलाव गुसुं ओमफ्राय ब्राफोरखौ लाबोबायना लाबोआखै मा दं मा गैया नायदोलै सोंबाय थानो नांला लामायाव ओरैनोबा मानसिफोरनिफ्राय जेन थेनसो बारग'बोदों मा सोंथाबबाय थायो लामाफोरावबो मनाखौनो नायनो नागिरनायालाय नाय गाननानै नायदो दखानिया बुंदों बिहामजो मानसि गानग्रा खनसेनो ग्लोम खोबजोबखायो होननानै लाना फैबाय आं बेखौनो मोजां खोनानानै गानना नायदो दे थां बाहेरायाव ओंखार नोङो गानना नायनि आङो मा लाबोदों हाबाब मा लाबोनो थिनदों मा लाबोखो बे हुवाया आंनि आयै गोमथा नाय नाफै बिराद समायदों आंखौ नाफै आया आखायालाय नोंनि आथिङालाय गोदोनायालाय बहा थांखो आया मोदाय बायदिसो नुबायलां नोंखौ मानसियाबो गोसोम ड्रेसाबो गोसोम हाट मोदायसो नामाब्रा आंबो मिथियाब्रा बिहामजो मानसि गानग्रा खनसेनो ग्लोम होबाय नालाय मोजां खोनानानै आंबो लाबोबाय बेराफारसे खरसा खम जागोनखौ सानबाय दालाय मानो आलथा आयना खानजं नांबावगौब्रा मानो लिपस्टिकफोरखौलाय नांबावगौ हांगारफोरखौनो फुनलै ओइ साराय खिथुनि हांगारफोरा थावाव लागायनानै फुननानै लालै बेफोरखौनो बायनो हाया फैसा गैया आंनियाव आयु गोमथा माने सिगां लुखिया नोंलाय आंखि दायो बिहामजो मानसिया बे नाइटिखौ गाननानै सानाव थागोन आरो बिहाव बिखुनजोनि सिगाङाव दख'ना बिहरबाय माबायदि लाबोनानै होफैबाय आयना खानजं लिपस्टिक बिबाय खाजल बिबाय आइब्रस बिबाय हांगारखौसो फुननो होबाय माबायदि मानसि नोङो माथो बेलेग हौवाफोरा बेबायदि नङादां बेलेग हौवाफोरा बेबायदि नङा होननानै बुंनो हालायबाय नोङो साबेसे हौवाजों थांनानै फैखोब्रा नोङो हौवाफोरजों थांनानै ट्रेनिं पास जानानै फैखानायसो नामाब्रा बेनिखायनो बुंनो रोंदों आं हौवाफोरजों थांनानै ट्रेनिं पास जाना फैनायनि खोथाखौ बुङाखै गोमथा नुवा नामा हनै जोंहानि न'आवनो दं माथो हौवा हिनजाव आदा बाजैमोना माथो जोंहानि आदायालाय बेबायदि नङा बाजैनो नांगौ खिनिखौ होफैजोबो बिसोरखौ नुनानैसो बुंदों दा आङो मानो बेलेग बुजियो नोंलाय गोमथा सोर दङ न' सिङाव दहायनिफ्रायनो पुसुर पासार खोनागासिनो आङो सोर हिनजाव मानसिनि माथो खोनादों आं दाउखा थैबाय दानाबा गोमथा मा
खालामबावनांगौ आं दायो रावबो गैया आयै आं फिल्मसो नायगासिनो ओइलाय दं मारैसो सोरबा गोमथा बेनो नोंनि फिल्म नायनाया हो ए सिख्ला सासे लाबोनानै नायगासिनो बिमाखौ थगायदों फिल्म नायदों बेनो ना नोंनि फिल्मा हो मा नाम फिल्मनि नामा हो आं दहायनो एसे सन्देह नांखादों नों जेब्ला मना लानानै न' सिङाव हाबफैयो आंखौ मा होनना थगायनाय नोङो हो मनायाव मा लाबोदों ना सोंनायाव मा होननानै थगायनाय नों आंखौ आयै ओइ गथ' आं नोंजों रायलायथ'वाखै आरो नों आंखौ बोरै आइ होनखो नोंजों उनावसो रायलायगोन आं आंनि फिसालाजोंसो रायलायग्रोदों नों सिरि था नों आरो मोनबावनांगौसो आंजोंहाय गोमथा मा बेफोरो आरो बे सिख्लाया नोंनि रुमाव बोरै थाफैखो आयै नोंहामजो जानो गोनां आंनि हिन्जाव आयै अन्नानै बजबना लादो नामा बजबना लानो आं बेखौ बिहामजो गोसोम मानसिखौनो सैखाया आङो आरो गोसोम हिन्जावसो लानानै फैबावदों नोङो मालानिफ्राय बेबायदिनो सिङाव बुसुर बासा दंफैखोमायो आरो नाइटिसो गाननाय बावलायदों आयौ नाइटिसो गाननानै खारसनफैबावदों आंनि न'आव आरो बेलाय मा ड्रेस आयौ फिसा फिसालाय बेबायदि फिसा गाननानै आंनि फिसालाखौ बरायना लाबायना नोङो आंनि गथ'आथ' मोनखागोन नोंखौबो होगोन आं आरो नों बे नाइटिखौसो गाननानै आंनि न'सिङाव फैबावदों नोङो हो मानसियानो हांगार बायदि गोसोमसोमखा आरो नाइटि गोसोमसो गानदेरबावदों खु नाइटिया खु आयै अन्नानै दाबिसि नाइटिखौ आं खुगोन आयै आं खुगोन आरो नों आंखौ आइसो होनबावदों हो आंनो नाङा नों बायदि गोसोम बिहामजोखौ आंनो नाङा नों दानो ओंखारलां आयै बे नोंनि बिहामजो जानो गोनांसो बेबायदि दाख्लाम ओइ गथ' नों सिरि था नङाबा नोंबो दानो मोनखागोनसो बे न'खरनि बिहामजो आंनि बिहामजो सोर जानांगौ माबायदि जानांगौ बेखौ आं बासिगोन बेखौ आं लाबोगोन नों बायदि हांगार बायदि बिहामजोखौ आंनो नाङा ओंखार जल्दि ओंखार खु नाइटिफ्रा खु ओंखार आंनि न'निफ्राय ओंखार लाजिनो रोङै सिख्ला सिरि न' सिङाव हाबखुमाना थाफैग्रा ओंखार सुवा बरायनानै लाग्रा ओंखार जल्दि ओंखार गोमथा मानो हमखाया नोङो जेबो बुङा गोमथाया मा बुङो हो गोमथाया मा बुङो गोमथाया आंनि फिसा आं बुंगोन ओंखार गोमथा आंखौ हमथा गोमथा आयै दाउखाखौ मानो बिदि खालामदों दाउखाया आंनि हिन्जाव नोंनि बिहामजो जानो गोनांसो आयै मा होनदों नोङो मा नाम दाउसो नामा आयु दाउखौनो नायनो हाखाया आङो दाउखाया मोजां खबर होआ मानसि थैथिंनायफोरखौसो गा गाबनानै खबर होथिङो दाउखानानि सिख्लाखौसो नों लानानै दोनफैखोमाबावदों आयै नामजोंलाय मा खोथा मानसिसोथ' बियो खबरदार नों न' सिङावनो था मा खालामनांगौ मा खालामनाङा बेखौ आं दङ न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारनांगौबा दिगदारसो दं नोंबो नों आंखौ जेसेबांखि नासया जेसेबांखि बुवा जेसेबांखि बुद्रा मानो आं अब्लाबो बे न'खरखौ गारनानै थांला आयै आं गोमथाखौ गारनानै थांला आं गोमथाजों फैखाबाय आयै सानथामसोआनो जाबाय आङो गोमथाजों दंफैखायो आंनि न'खरावबो मिथिजोबखाबाय गोमथाजों दंफैखायो होननानै अब्ला आयै आं माबायदि थांफिननो आंखौ लाखिदोना आं थांफिनला आंहा मोदोमाबो गथ' दङ गोमथानि गथ' दं आं थांला आंखौ लाखिदो आं नोंनि फंसेबो खोथाखौनो खोनासंनो लुबैया नों लेब बुंबाय थानो नांला नों दानो बे न'निफ्राय ओंखारलांथारनांगौ नों दिनै बहा थाङो बहा थैहैयो बहा मा खालामहैयो सोरजों खारहै नाथाय आंनि न'खराव आंनि फिसालानि थाखाय नोंहा जायगा गैया आदै खर'आ साजोब्बाय हगारदो मानो बेबायदि ना नोङो सानायखौबो मानो बुजियाना बुं थांगोना थाङा बे न'खरनिफ्राय दा नों ओंखारलाङा बुं ओंखारलाङागौ माने आंखौ बेबायदि सास्ति होबाय थागोन नों आंखौ जेसेबांखि सास्ति होआ मानो हो अब्लाबो आयै आंखौ नों बे न'खरनिफ्राय होखारहरनो हानाय नङा आं बहा थांनो
아야 비마 아야 서자 그 비마 마늘 베베디 부릉 흐르 비마 흐르 하마 어이 비마 호갓 아기야 호갓 하마 아이 온토가 도고 슬고토 마늘 비디 부릉 어이 비마 호갓 하마 하바 온토바도 슬고토 자크 우찌나니 우찌 Ai boy, nang बेनिफ्राय गोजान थागोन ना जाया? नाय हनै फिथिखम जिबौ बायदि गोसोम आंनि फिसालाजों बे हामजा खारसनफैदों बियो थांबावासोनो फिफा बियो थांबावा बे गोसोम बुन्दिया थांबावासोनो आंनि फिसालाखौ गारनानै याय बिदिब्ला आंनि बिहामजो जानो गोनांसो आं गोमथाखौ गारनानै थाङा गोमथाया आंनि हौवा आं गोमथाजोंनो थागोन गोमथाखौनो नांगौ आंनो आं थाङा खोनाबायना फिफा नों खोनाबाय मा बुंदों थांबावासोनो बिराबो होलाय होबाथारनि आं बेखौ बिमा हामगौ नामा बिहामजोखौ बिदि खालामनो मोजांसो रंजानांगौसो बिहामजो गोदान फैदों नोंनियालाय मा खल बिलाय बेबायदि गोसोम सोमखौ नों बिहामजो लागोन गोसोम जा गुफुर जा मानसिया मानसिखा गोसोमानो जा गुफुरानो जा आंनि बिहामजो बियो आं बिहामजो लाखिगोन सिन्था दाखालामसै फिसा सिन्था दाखालामसै आं दङ ना आं गोमथा फिफा आं नोंखौ लाखिगोन